काठमान्डुनिफ्राय फैनाय लामा दारान थांगासिनो आरो It's like awesome view. Too good. नैबे आयना खानानै गालाङो आरो माने बिराद curvy बे roadआ. This road is मतलब lots of curves, ना? So people used to tie a mirror with the vehicle number on it. So this is the place. So this is the road. This is the view. Awesome view. बिराद मोजां बे जायगाया. माने डेन्जारास होननानै बुङो आरो मानसिफ्रा. माने डेन्जारास थारबो आरो माने मोनाफ्राव माबा जाया जानला मोनला सालायजाया मोनायाव बेहाय. बिराद रिस्कि बेहाय सालायनांगौआ मोनायाव आरो ओमफ्राय लामायाबो गुसेब ना ओंखायनो बाहाय थारमाने मानसिफ्रा मोनसे बिसास दं आरो बिलिफ गावनि बिलिफ आरो ना माने बाहाय आयना नोंनि गारि नाम्बारखौ ओमफ्राय आयनायाव लिरनानै आयनाखौ बाहाय खानानै गालांनांगौ आरो बिदि माने मानसिफोरनि बिसास खालामनाय आरो बियो गावनि फेट ना बिदि जाहैबाय आरो बियो जास्ट नै आयना नै दंबावो लामाया डेन्जारसो बिसोर फैथ'वाखै जों बनसुर सानैया फैग्रोबाय गारिया जोंना सानैनाबो प्रब्लेम होगासिनो बेनाबो हेन्डेला प्रब्लेम होगासिनो ओमफ्राय आंनाबो प्रब्लेम होगासिनो गारिया बेनो